Hey guys, welcome back to my channel. ओमफ्राय जोङो नै ब्लक अफिसाव थांदोंमोन एसे खामानि दंमोन नालाय ओमफ्राय दखानावबो एसे हाबबोबाय लोगोफोर बेखौनो नायलांदो दे अफिसावथ' जोङो गोबाव जायासै लोगोफोर मा होनना बुङोब्ला जोंना खामानिया एसे जाखाजोबनानै दंमोन नालाय लानानैल' फैनांगौमोन माने सासे मेमाहाय बानायनानै दोनजोबखानायमोन नालाय आरो नै दखानाव थांबाय जेरक्स खालामनो बायदिसिना खामानि दंमोन बेयावनो नै मा मोनखो आं नायदो लोगोफोर नायलांदो लेखा बानायहोदों आरो बिमाया लेखा बानायहोगासिनो नै लोगो मोनदों बिमाया दिनै बाजारबो मोननाय एसे भिर जादोंनो पार्लार हाबनो नै एसे पार्लार हाबसै दा निफ्राय नुहुरो आरोना दखान दं हागासिनो नायबार कालारखौ कालार होदों नैबे मादैया बिमानि लोगो आरो बेबो ओमफ्राय नैबे बिमा जाबाय वाव बिउटिफुल जेबो लाला मेथाइ